अमाखौ रुनो लाबाय रुनानै दा लांखासिगोन जोङो दा अमाखौ रुग्रोनोसै दाउफोरखौ साफा खालामखाबाय ओजों लांमैबा दिगदार जागोन ओंखायनो बेवहायनो साफा खालामखाना लांखासिगोन जोङो अमाया रुनाया जाबाय दा जों थिखांसिगोन दसे उनाव udah sidet teman dah udah sampai sana udah kasih ya boya nih दाउ हांदो जों दिनै दाउ हांनासो जागोन आलुबो दं एवनाय नङा जोंना आरो आलु सावनाय सब सावनाय हांनाय जेबो बहाय एवनायनि बेबस्था लायाखै सावनाय आरो हांनाय Hari mau main pak?
हालदै गैलानो बिदिनो जानोसै हालदै मावबायलै हालदै मावबाय सोलायगोन हालदैखौलाय हालदै गैला खारौ